Hey guys, खुलुमबाय बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय गिबियावनो जोङो बाजै हटेलाव थांदों आरो ओंखाम जानो थाखाय ओमफ्राय बेयावहाय खोनानो मोनदों गुबुनफोरनिफ्राय माने गोथाव ओंख्रिफोर मोनो होननानै जेरैहाय साम' आरो बायदि मोनो होननानै दा बेखौनो थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो माबोरैहाय Mama dong thấy ăn oma barang ओमफ्राय नोंहा जायो माने जायगाफोरा जि क्लिन आरोना साफा माने आङो हटेलफोराव थांबा माने बिदि बांद्राय बिदि क्लिन नुवा आरोना ओमफ्राय खिन्थु आं बे हटेलखौहाय बाजै हटेलखौहाय जा क्लिन साफा मोजां मोनदों आरोना ओमफ्राय जिनिसफोरखौबो मोजां ओमफ्राय बेयाव रायलायग्राफोराबो माने सोंफैग्राफोराबो माने बिराद मोजां आरोना आरो थाबैनो मा नांगौ मा नाङा माने खबर लाफैयो जेनेबा ओंखाम नांगौ ओमफ्राय आलदाफोरावबोला माने एसे माने बिहरलायनो गोनां जायो खिन्थु बेयावहाय बिहरलायनो गोनां जायाखै आरोना खिन्थु बे भिडिअआ दानि नङा हा बिराद गोबाव जाबाय मास मोननै 2.5 जाबाय दां आरो ओमफ्राय खिन्थु आङो आपल'ड खालामनो मोनाखैमोन ब्लगाव माबा खालामनो मोनाखैमोन एसे बेस्थ' दंमोन नालाय ओमफ्राय दा दायो होबाय आरो बोरैबा माने आं बावनानैसो दंमोन बे भिडिअखौहाय माने आङो बिदिनो गेलारियाव थांनानै आंनि माबाखौ नायफादोंमोन ओमफ्राय बेयावनो आं बेखौ मोनदों ओमफ्राय दिनैसो होनाय जादों आरो बिराद गोबावनि उनाव नांलायदों गोजान जिरायलाय नांलायनानै गोजान जिरायदों नाय दुखु जादों आंजों रायजानानै बिचारा जोङो ओंखामखौ जाखांनानै माने दसे जिरायदोंमोन आरो रायज्लायफादोंमोन बेयाव दसे जिरायनायावनो माने टेबोलफोरा बुंजोब्बाय आरो मानसिफोरा जा फैबाय टेबोला मोनसेबो जायगा गैया आरो टेबोल माबाजों बेयो गोजौआवबो आरो दंखौ आरो मोननै फ्ल'र दा जोङो बाजै हटेलनिफ्राय फैफिनबाय आरो माने जि सान्दुं गोसा ओमफ्राय एसे मोनाहांबो जाखाबाय ओमफ्राय दा मालिगावआवबो थांनो दंना मालिगावआव थांगासिनो जों मालिगावनिफ्राय फैफिननायाव जोङो मोनाबाय बेनो डाउन ब्रिज गोदाना सोरबा नुवाखैबोला सोरबा गुवाहाटियाव फैबो थायो नालाय होनबा दिनैनि भिडिअखौ बिसिमनो दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय बयनिसिमबो